दा जोङो थालिर लाइखौ जाब्बाय मानो होनबा एसे मोनसेल' होयोबा खामनो नागिरो नालाय माबायाव अराव होबा दा बेनि थाखायनो जोङो जाबग्रोबाय आरो एसे लेयार खालामबाय दा बाहाय जोङो नाखौ होनाय जासिगोन नैबेहाय थालिर बिलाइयावहाय दा बेनिफ्राय जोङो अनेक बुस्थु लगायगोन बाहायनो बाहाय जोङो लादों हालदै सामब्राम गोजा सामब्राम गुफुर गंगार दुन्दिया बानलु ओमफ्राय थाव गुबै एसे होगोन आरो बाहाय दा बे ओरैनो जास्ट सिम्पोल जोंनि डेमनस्ट्रेसन ओमफ्राय Tahu itu weh, jasin. Iya. Saat aku nuka beli mana? Heavy. संख्रिखौबो जोङो नांगौखिनि होखाबाय ओमफ्राय बेनिफ्राय लगायनोसै गासिबो बुरिया नुखाबाय नै बेखौ खिन्थु Hello खुलुमबाय बयनिसिमबो राजा खुंगु YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा नै दिनैहाय जों एसे नाखौ माइ जिगाबावहाय मेनो नागिरदों ओमफ्राय बेखौ आं लास्ट इयाराव आगोलावबो दस्रा टेकनिकजों बाहायदोंमोन नोंथांमोना जायनाखि आंखौ लास्ट इयारनिफ्राय फल' खालामगोन अनेक बिदिनो नाखौ औवा हासुङाव मेनाय दुमनाय आरो जिगाबजों सावनाय अनेक रोखोमनि नोंथाङा नुनो मोनगोन ओमफ्राय नै 2020 आव एसे आलदा टेकनिक इउज खालामफिनबावदों बाहायनो थालिर बिलाइयाव नाखौ सोजोबबाय ओमफ्राय दा बेहाय माइ जिगाबावहाय जोङो बेखौ मेनोसै ओमफ्राय दा अखा हानायखाय माइ जिगाबा एसे सिंनिखौ बरननांगौ जादों आरो दा जों बेखौ अराव हरसै दे अराव होदो गेजेराव हो दा जिगाब होफिनसै बाय ओमफ्राय बेनिफ्राय आरो दा बाय जिगाब एसे होदेरबाय थानांसिगोन ओमफ्राय उनाव अरखिनो गावनो हारसिं मोनखागोन बे दाथ' मोननाया मोनबायमोन र' ट्राइ नायनाय बेबादिया आंनाव अनेक दङ माने नाजों थालिर बिलाइयाव जुनाया औवायावबो संनाय दं अनेक दंमोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आगोलनिखौ एबारनिखौ नायनाय र' माबायदि जादों गोथाव जाना जायाखै नायनो गस्लायावसो गोलैलायबाय माथो गोथाव जादों र' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन ना नों बानलु एसे गोसा जादों आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक खालामदों दिनै भिडिअखौ आं बाहायनो फोजोबथ'नोसै गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय